हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव गासैखौबो बरायहरबाय दा लोगोफोर एसएससी निफ्राय गोदानै आपडेट फैदों दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाजोबजासिम गासैबो डिटेल्सखौ मोननो थाखाय आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों जुदि मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो साबस्क्राइबबो खालामना लादो बेबादि एसएससी नि आपडेट मोनबाय थानो दा लोगोफोर गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों गासैबो डिटेल्सखौ नायनोसै थ' बेनिखायनो जों फैदो अफिसियेल वेबसाइटआव दा लोगोफोर अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जाय नोंथांमोना एसएससी जीडी एडमिट नेगासिनो दङ दा नोंथांमोना लगइन खालामनानै गाव गावनि प्रफाइलाव थांनानै जेब्ला एडमिट होयो अब्ला नोंथांमोना बेनिफ्रायनो एडमिट डाउनलड खालामनो हायो दा बेखायनो इउजार नेमाव आइडिखौ होनानै पासवर्ड होनानै लगइन खालामदो दायो लोगोफोर एसएससी जीडीआ एडमिट होथ'वाखै जेब्ला होगोन नोंथांमोना थाबैनो मोननायनि चान्सआव दङ दा बिदिब्ला जों लेटेस्ट निउसाव नायनोसै मा आपडेट फैदों दा बेनो जाबाय कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि एग्जाम जादोंमोन लेभेल 1 टायार 1 दा बेयाव लोगोफोर नोंथांमोननि एग्जामनि एन्सार की सोबाय थ' नोंथांमोना फाइनालि डाउनलड खालामनानै नायनो हासिगोन दा बेनो लोगोफोर अफिसियेल नटिफिकेशन बे एग्जामा जादोंमोन अक्ट'बराव 27 आव जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन एग्जाम होदोंमोन दा नोंथांमोननि टायार 1 एग्जामनि एन्सार की सोबाय थ' नोंथांमोना चेक खालामदो आरो बे चेक खालामनायनि माखासे डेट लिमिट दङ बेखौ नोंथांमोना थाबै नायनांगोन आरो बे लिमिटआ जाबाय लोगोफोर नभेम्बर 5 निफ्राय जागायनानै डिसेम्बर 4 सिम जागोन नोंथांमोना बे समाव नायनो हागोन आरो बिनि लास्ट डेट बारोबा नोंथांमोना नायनो हाया आरो बुंदों लोगोफोर नाम्बार 4 आव नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामना लाबानो जाबाय एन्सार कीसखौ थ' नोंथांमोना बे एन्सार शीटखौ नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामना ला नङाब्ला नोंथांमोना उनावहाय नायफिननो हानाय नङा बेखायनो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय दा लोगोफोर नायदो एग्जामा अक्ट'बराव जानाय लोगो लोगो रिजाल्टआ नभेम्बराव होदों अब्ला लोगोफोर एसएससी जीडीआ एडमिट होगोन नालाय थाबैनो होसिगोन दा नोंथांमोननि रिजाल्टआ थाबैनो जागोन थ' बेनिफ्राय जों क्लिक हियरआव थुनाय लोगो लोगोनो जोङो एन्सार कीस नायनो हायो लगइन खालामनानै दा जों बेयाव थुबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना लगइनआव थुनानै नोंनि रल नाम्बारखौ होदो बेनिफ्राय पासवर्ड होनानै लगइन खालामदो अब्लानो एन्सार की नोंथांमोना नायनो हायो दा बेबायदिब्ला नायदो लोगोफोर एग्जामा जादोंमोन अक्ट'बराव आरो रिजाल्टआ होबाय नभेम्बराव अब्ला नोंथांमोना जेब्ला एसएससी आव अनलाइन एग्जाम लिरगोन अब्ला नोंथांमोननि रिजाल्टआबो 1 मान्थनि गेजेराव ओंखारगोन आरो नोंथांमोननि रानिंआ थाबैनो जागोन दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन जाय नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदों गोदानै फैदोंब्ला थ' साबस्क्राइब खालामना ला बेबायदि एसएससी नि आपडेट मोनबाय थानो आरो जेब्ला एसएससी जीडीआ एडमिट होगोन आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होनो नाजागोन दा लोगोफोर एसएससी जीडीआ 10 डेज एग्जामनि सिगां एबा एग्जाम जानायनि सिगां 10 डेजनि सिगां एडमिट इसु खालामोमोन नाथाय देग्लाय एसे लेट जाबाय अब्लाबो नोंथांमोना दिनै एबा गाबोननि गेजेराव मोननो हानाय थ' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय अफिसियेल वेबसाइटआव आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव कानेक्ट थाबाय थाबानो जाबाय